खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 मे 2025 मायथाइ एबा 3 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। गोसोनि गोहोनि आंखाला नोंथांखौ गोसोआरि आरो गोसोआरि जेंनायाव खोख्लैनो हागौ। जुदि नोंथाङा आयनि फुंखा नागिरदों अब्ला रैखाथि गोनां रांखान्थियारि मावथांखिफोराव रां थिसन। न'आव गोरोबलायनाय लाखिनो थाखाय जयै हाबा माव। नोंथाङा लासै लासै नाथाय लासै लासै अनलायनायनि अराव खामगोन। नोंथांनि लासै लासै आरो गोसो गैयै सानस्रिनि थाखाय नोंथाङा मावख'आव नांलायनायनि मिरु जानो हागौ। जुदि नोंथाङा शपिं खालामनो थाङो अब्ला बांद्राय रां बाहायनायनिफ्राय गोजानाव था। रुवाथि एबा नखरनि खामानि मावग्रानि थाखाय माखासे जेंनाफोर जानो हागौ, जाय नोंथां आरो नोंथांनि जिउ लोगोरिनि थाखाय नारसिनथाय लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। वृषभ राशि। नोंथांनि बांसिन खामानिया आबुं जानो हागौ। हरखाबै नोंथाङा मोजां खौरां एबा मोनसे सानस्रि मोननो हागौ। माखासे बेसादफोर एबा आयदाफोरा नोंथांनि नोजोराव फैगोन, जाय फैबाय थानाय समाव नोंथांनो गोबां मुलाम्फा होनो हागौ। जुदि सोरजोंबा गोरोबलायै जादोंब्ला गोरोबलायनाय जानो हागौ। नोंथाङा खाफालनिफ्राय मदद मोननो हागौ आरो गोबाव जानाय रां मोन्नायनि इसारा दं। नोंथाङा नोंथांनि पार्टनारजों दावबायनो थाखाय बायजोआव थांनो हागौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव जेथोगोनां जेंनाफोरा दिनै सुस्रांजानो हागौ। गावनि बिबुंथियाव सांग्रां था। फरायसाफोरा फिसा फिसा आयदाफोराव बाहागो लानो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। नोंथांनि साना मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा नोंथांनि इयुननि महर होगोन। न'निफ्राय खामानि मावग्राफोरा दिनै गावसोरनि उन्दैफोरनिफ्राय मदद लानांगोन। बाङाय नाङै खरसाफोरजों नोंनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। फरायसाफोरा अनलाइन सोंलुफोरनि फिननाय नागिरनो नाजागोन। नोंथांनि रोंमोनदांथिया नोंथांनो गासै सानाव जाफुंसारनाय लाबोबाय थागोन। फरायनायाव गोसो होनो थाखाय नोंथाङा गावखौ नारसिननो गोनां जानो हागौ। गोजाम बेरामफोराबो फाहामनो हागौ। नोंथांनि सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। जायखौ नोंथाङा गोथौवै मोजां मोनो बेजों गावजों गाव रायज्लायनायनि आंखाला नोंथांखौ नारसिननायनि जाहोन जानो हागौ। नोंनि पार्टनारआ सानसे नोंनि बागै सानबाय थागोन। बिसोरनि थाखाय मोनसे गोदै सोमोनांथाव सानथांखि बानाय आरो बेखौ बिसोरनि थाखाय मोनसे समायना सानाव सोलायनायनि बाथ्रा सान। नोंथांनि फोथायथिया बांगासिनो दं आरो दावगानायखौ रोखायै नुनो मोनगासिनो दं। बेयो समाजारि आरो धोरोमारि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। हाबा जानाय जिउआव अननाय दिन्थिनाया बेनि गोनांथि दं आरो दिनै नोंथाङा बेखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। नोंथाङा सम्पथिनि लेनदेननिफ्राय धोन आरजिनो हागौ। बेंकिं सेक्टरजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथाङा गोहो गोनां थागोन आरो गावनि मेलेमखौबो बाहायगोन। साना नोंनि थाखाय साबजाथाव। सहायनायजों खामानि माव। जायखिजाया खामानिनि थाखाय आबुङै रावनिबो सायाव सोनारनो नाङा। साबसिन। गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिनि फारसे गोसो हो। नोंथाङा एसे हाखु-दाखु खालामनो गोनां जानो हागौ। खामानिनि जायगायाव माखासे दावराव-दावसि जागोन, जाय नोंथांनि जेंनाफोरखौ बांहोनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय साना नेगेटिभ जागोन। नोंथाङा उफ्रा नाजानायनिबो गोनांथि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना जिउआव सनानि बुब्लिफोर लाबोनो हागौ। गावजों गाव फोथायनाया हाबा जानाय जिउआव सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन।
नोंथांनि बिबुंथिया दिनै नोंथांनि बोर। बुटिक फालांगियाव राइजोफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे आरामगोनां सान जागोन। नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ फेहेरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायगोन आरो माखासे मोजां सानस्रिफोरबो लाबोगोन। मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय साना सरासनस्रा जानो हागौ होनना साननाय जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा आराम खालामनांगोन आरो खाथिनि लोगोफोर आरो नखरजों माखासे रंजाथाव बुब्लिफोर बारहोनांगोन। जुदियावबो राङा नोंथांनि आसिफोराव गोरलैयै बारलांनो हागौ, नाथाय नोंथांनि मोजां हाथरखिफोरा नोंथांखौ रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो होनाय नङा। गावनि नखरजों गोसो गैयै आखु दाखालाम, मानोना बियो नखरनि गोजोनखौ गाज्रि खालामनो हागौ। मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय एबा जायखिजाया गोरोन्थि खौरांआ नोंथांनि दुंहाव सानखौ गुसि खालामनो हागौ। सोरजिलु हाबायाव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे जाफुंसार सान। बिसोरो बै मुंदांखा आरो सिनायथिखौ मोनगोन, जायखौ बिसोरो गोबाव समनिफ्रायनो नागिरगासिनो दं। गोदान सानस्रि आरो सानदांथिफोरखौ संदाननो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव मोजां सोलायनाय लाबोनायाव जाफुंसारगोन। गावनि थाखाय शपिं जानो हागौ। लोगोफोर आरो बिदा-फंबायफोरनिफ्राय हरखाब हेफाजाब फैनो हागौ। गोदान बिथांखिफोरबो बानायनो हागौ। बाहागोदारियाव नोंथाङा लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिन्थिफुंनाया मोजां जागोन। नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरा नोंथांजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि गोजाम जेंनाया जोबनो हागौ। नोंथाङा गासै सानाव गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। सासे सुबुंजों माखासे गोरोबलायै जानो हागौ। फालांगियाव मोनसे फिसा एबा गिदिर मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायावबो मोजाङै दिन्थिफुंनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरजों बांसिन सम हगारगोन। नोंथांनि रुटिनआव सोलायनाय फैगोन। दिनै नोंथाङा न'आवनो संनाय खावनायखौ मोजां मोनगोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा गोदान मुवाफोरखौ सोलोंनो गोसो गुदुं मोनगोन। नोंथांनि समाजारि मान आरो थाखोआ बांगोन। राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरा जाफुंसार जानो खाबु मोनो। दिनै नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि बेसेनगोसा आरो गुबै सानस्रिफोरजों जोबोद गोहोम खोख्लैगोन। मोजां मोनग्राफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। गोलाव समनि मुलाम्फानि नोजोरजों स्टक आरो मिउचुयेल फान्डफोराव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। न'नि आबहावानि थाखाय नोंथाङा गाज्रि मोननो हागौ। नोंथांनि गोसोआव मा दं बेखौ फोरमायनानै नोंथाङा जोबोद रेजें आरो गोसो गुदुं मोनगोन। नोंथाङा नोंथांनि सानथांखिफोरजों सोमोन्दो लाखिनो थाखाय गावनि पार्टनारखौ फोथायहोनायाव गोब्राब जागोन। दिनैनि साना माबा मोनसे गोदान आरो सोरजिलु खालामनो थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथांनि जिउ लोगोरिनि सायाव सन्देह खालामनाया फैबाय थानाय समाव नोंथांनि जुलि जानाय जिउआव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां गाब। कुम्भ राशि। नोंथांनि थांखिया थिखिनियाव थागोन। फालांगि एबा खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनायनि नेरसोनफोर दं। माखासे सुबुंफोरा नोंथांनि गोब्राब नाजानायजों गोहोम खोख्लैजानो हागौ। गोजान जायगानि सुबुंफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां जागोन। सानफ्रोमबोनि एबा नखरारि हाबाफोराव दावराव-दावसि जागोन। नोंथांनि सिगाङाव गोबां खामानि थागोन। गोब्राब नाजानाय एबा माबा मोनसे आंखालनि थाखाय नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। गोब्राब नाजानायजों लोगोसे गोबां खामानिबो मोनगोन। नोंथाङा अननायबो मोनगोन। सोमोन्दोआ साबसिन जागोन। साख्रिनि जासिनायफोराबो नोंथांनि लामायाव फैगोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। गोब्राब नाजानायनि थाखाय मेंनाय जानो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, दिनैनि साना मोजां जानो थांगासिनो दं। नोंथाङा न'आव मावख'नि खामानिखौ फोजोबनायाव मुखुब जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। जुलि जानाय जिउआव खुसिया नखराव मोनसे रंजालु आबहावा सोमजिहोगोन। आंगोफोरजों सोमोन्दोआव गोदैया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।